बाथि बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिनाय हाबाफारि खुंफुंनो लाहार फाहार। नंगौ, चिरां जिल्ला खासिक'ट्रा जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाबोन फुंनिफ्रायनो बाथि बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिनाय हाबाफारि खुंफुंनो लाहार फाहार जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारिया खौरांनि गेजेरजों फोरमायदों। गाबोन 27 जानुवारि बिटिआर गोजोन गोरोबथा सान। बे सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्लानि सिडली खासिक'ट्रा हायार सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामबाय थादों। बेखौ जोङो सेलेब्रेट खालामनायनि मुङै जोङो बेखौ जोङो हाबाफारि जोङो लादों आरो हाबाफारि बायदियै जोंहा एबसुनि फिरफिला बिरहोनाय दङ। जे फिरफिलाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा बिरहोगोन आरो बिनि उनाव बड'फानि आरो सावगारियाव बिबार बावनाय, लोगोसे मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावनाय आरो गोजोदानो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बेलुन बिरहोनाय आरो बिटिआर गोजोन गोरोबथा 5 बोसोराव हाबबाय बाथि जिहेथु बियो गोरोबथा सान, बेखौ फालिनायनि मुङै सेलेब्रेसन मोनसे हाबाफारि लाखिनानै सेलेब्रेसन मोनसे केक हानायनि बेबायदि हाबाफारि जोङो दोनदों। बिनि उनाव जोङो गोरोबलायनाय, अनलायनाय आरो मावफुंनायनि थाखाय जोङो हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। 3 किल'मिटारसो डिस्टेन्सनि जे हाबाफारिखौ फ्लेग अफ खालामनानै होगोन जोंना लाक्स'बानिनो मानव गेदेर MP मुस्रि जयन्त बसुमतारी बिथाङा बाहागो लागोन आरो बेबायदिनो जे जोंना गेवलां मेल हिसाबै गेवलां मेलखौ चेयार खालामगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' आरो बेखेवगिरि आलासि महरै बर' थुनलाइ आफादनिनो मानिजाथाव आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि मानव गेदेर बिथाङा बाहागो लागोन आरो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' आफादगिरि आरो आथिखालनि बिटिआरनिनो मानव गेदेर CEM बिटिआरनि सागानगिरि प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन आरो जल'खा आलासि महरै उरखावगोरा ब्रह्म, गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो रोंगोरा नार्जि मानगोनां बिथांमोना बाहागो लागोन आरो माननि आलासि महरै गोबांथार माहारियारि आफादफोर फारियै बर' थुनलाइ आफाद, बर' समाज, आइजो अनसाय आफाद आरो बेबायदिनो हारिमु आफाद, बर' बिमा गौथुम, BPCC, एक्स बेल्टि वेलफेयार एस'सिएसन, एक्स NDFB वेलफेयार एस'सिएसन, एक्स भलन्टियार फर्स बा ट्राइबेल संघ बा गुदि फोरोंगिरि गौथुम आरो कलेज टिचार्स एस'सिएसन, बेबायदि गोबांथार आफादनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा बेवहाय माननि आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो बेबायदिनो गासै 4,000सो बेवहाय डेलिगेट्सफोरा बाहागो लागोन आरो 4,000सो डेलिगेट्सफोर बाहागो लानायनि गेजेरजों बे हाबाफारिखौहाय गाबोन जोङो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। गोजोन्थों। गेवलां मेलावहाय रायजो राजाफोरखौ फैनो थाखाय गेवलां मेलखौ जोङो रायजो राजाफोरखौ फैनो थाखाय जोङो खावलायदों आरो फैनांगौनि थाखाय अलरेडि जायफोरा बाहागो लागोन बिथांमोननो जोङो जोंनि आनसलिकफोरनि बा इउनिटफोरनि गेजेरजों अलरेडि इनफरमेसन बा बिथांमोननिसिम जोंनि जेनाखि कनसेन्ट लेटार बा जोंनि बिथांमोननिसिम जेनाखि जे जोंनि इनभाइटेसन जेनाखि लेटार बियो अलरेडि सौहैबाय। दा बेखायनो बिथांमोना गाबोन सोरांबानो सौफैनो थाखाय बिथांमोना थाग थियारि जानानै दङ। गोजोन्थों।